Hi logofer, good morning and welcome back to Mithiner's YouTube channel. So logofer finally जोङो दायो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नालाय जों गारि गोदान लादों बिनि थाखाय दायो जोङो थाम्ब्रेश्वर शिव मन्दिरावहाय गारिखौ फुजा होनो थाखाय लांगासिनो आरो ओमफ्राय मा होनो thank you so much गासिबो लोगोफोरनिसिम बा रायजो नोंथांमोननिसिम खारन नोंथांमोननि अननायावसो जों बेखिनि दिनै सौफैनो हादों आरोखि ना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआवहाय आरो आसा खालामदों इन फिउचाराव नोंथांमोना जोंखौ बिदिनो अनलांबाय थागोन बा सापर्ट खालामलांबाय थागोन होननानैहाय आरोना जों माने थाम्ब्रेश्वरखौ बिराद मानियो आरोना माने बुंनो थाङोबा थाम्ब्रेश्वरनि अननायावनो गासिबो होननायानो बायदि आरोना स' नोंथांमोनाबो जुदि बे थाम्ब्रेश्वर मन्दिरावहाय सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनो हागोन खुलुमफैनो हागोन जोंनि खाथियावनो खैराबारियावनो आरोना मानोना बुङोदि मानसिफ्रा आरोना गोबां पुर्ना मन्दिर नालाय बेयाव फैनानै गोसोनि साननायफोरखौ बियोबा जाफुङो होनो आरो गोसो गोथारै फैयोब्ला आरोना स' आंथ' बहुद माने हसाके नंमारगौ जुदि गोसो गोथारै इसोरनाव माबा मोनसे बियोबा साक्सेसआ जाखायो आरो लोगोसे खस्थ' खालामोब्ला आरोना स' बिदिब्ला फैबाय थादो जोंजों लोगोसे ना मा बुङो आगै मन्दिरसिम गारि फुजा हैनोसै फोरनि अन दा वे ओमफ्राय आं बेखौहाय एन्ड्रइडजोंसो लादों दे लोगोफोर दे एन्ड्रइडआवसो गावखौनो साइज मोनो आङो आइफनाव नायजाथारा महरानो ओंखायनो लोगोफोर जोंनि लोक्षिखौ मोनबाय स्ट'र नायदो लकेसना नैबेलाय बेनो मैया सानसे बन्द' थादों अन्थाव दिनैहाय हाबनानै आर'नाइ गांसे लांनोसै जोङो जोंनि गारियाव गानहोनांगोन नालाय लोगोफोर ओंखायनो लायनोसै लोगोफोर दायो जों ओरैबायदि भुलखोर साबिखौनो बावबोबाय स्ट'रनि ओमफ्राय बेयाव थाबाय थाखायोमोन नालाय साबिया गारि मोनसेयावहाय ओंखायनो दिनै बावबाय आरोना लोगोफोर दायो थांग्रोनोसै उनाव खानो हासिगोन इयाव आर'नाइ खानांगौ जोंहा फाइनालि सौफैबाय थाम्ब्रेश्वर मन्दिरावहाय কল লাগিব কি লাগে লোৱা তুমি গাখীৰ আৰু কল আছে যদিও আনো কল আছে दायो लानोसै लोगोफोर बेयाव जों लांफैबाय थाखायो नालाय ओंखायनो लानो हायो बेखौ मोननै लानोसै रङा फुल नालागे दियक बेल साखी डाঙर জ্বলাম মাজতে এটা জ্বলাম আৰু ঘিটো লৈ লওঁ बेनो जोंनि थाम्ब्रेश्वर देवालया सोरबा फैनो गोसो दंब्ला गोबाङानो फैखायो गोजाननिबो थेवबो सोरबा फैफेराखैबा फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन गोसो गोथारै बिनो सानदोंब्ला ना फायदो रङा किबा दिसा रङा फुटाले सुइटो कलार বহুত গোটা মাৰিছে যে পোকা পাতবিলাক সব मन्दिराव फैनानै सिबगासिनो दङ बिलाइ सिरिदो बेयाव
मोनो जानि बाबाया माबा दै सान्थि सारदों दै सारदों आरो Namo Shiva Devata Om Namo Namaha Tassamparani Bhutan Vishwakarma Devata Om Namo Namaha Om Namo Shivaya Namo Bhutan Vishwakarma Devata Om Namo Namaha Gandharva Devata Dhupaya Namo Tassam Ada pun ada belum nana. Na video koriya जागोन दे khabo na lagi khabo moi dai kan ki moi Ano gani? lagte lo Namo Vishnu Namo Vishnu Namo Tassat Namo Ja Shri Sujagocha Saura Chatra Mase Minara Kisete Bhat Kore Krishna Pache Sutotima Tiso Deya Tasmin Bharatakhe Upor Dekhe Vishishta Punne Kashta Parekhe Sutesha Shri Nishinga Boro Sapatni Nishinga Nazari Sapurela Sohitaya Vishwakama Devata Napa Bahana Bajgamulong Mamadatu Sindurang Subhan Kore Moham Sindurang Subhan Kore Moham Sindurang Counting lost me दायो फाइनालि फुजाखौ होखांबाय जोङो ओमफ्राय दायो थांसै स्ट'र खुलिनोसै ओमफ्राय साहा लोंलांसै बेयाव